ini फुंगासे सिन थानी कैसा खबर पाइकिया जे बांग्लादेशी खेंग्रा बारिती बाराने वो खबर माने जों प्रिपेरेशन नाखा प्रिपेरेशन ना मा परे जों साइमन थाका बर खरसा क्रसंगै इंडिया वा हाबका हने जों बनो कासोय लामा हिनजाब नुगै जों बनो रमखा बिनि मुं कंखाय जय कुमार देव बुखानि मुं ले काजल देव बिनि पारा के गौरपुर PS नासिर नगर डिस्ट्रिक्ट ब्राह्मणबाड़िया बांग्लादेश नि पर बिनि आरो नायमाने मोबाइल कैसे दङ तै बांग्लादेश नि रां 220 टाका रां दङ जेहेतु बो बांग्लादेश उनके बनो संखासन बो पर थांनाय बो सावो निगो थांनाय बनिका समनि थांनाय बिनि आरो बिनि बाय कायजा दङ नि सावो पूजा बेरायनाय बगै बो फायो नि सोमो सावता आलो बिनि बाय संनि मु बिनि बायनि मुंखाय नीलिमा चौधरी बिनि कुमुनि मुंखाय आदित्य चौधरी नि साव बनिका समनि बो आतै सावता जेहेतु बो बांग्लादेशी नि शिकार खाकिया जोंहा बनो रमेश जोंताबो थानाव तो बुजा जे सिनि पुलिस नि जे आइनो जे तंमानि बनो जे गभर्नमेंट नि जे प्रोसीजर तंमानि जोंहा बेखिनि बनो खलायजानाय